Do you have nothing in your skull? Why are you trying to make us fool? खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ मानसिल' फिन बरायबाय दिनै आं नोंथांमोननि सेराव फिन आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैदों जाय भिडिअ जागोन प्रिति नार्जारी आरो बिनि हासबेन्ड एनिथिं एमजेनि सायाव बिथांमोना सानैबो पाब्लिकफोरखौ जाम्बा खालामनो नाजागासिनो दङ they are just trying to make us fool and nothing else मानोना बिथांमोननो भिउ नांगौ बिथांमोना जुदि बेफोरबादि भिडिअ खालामगासिनो दङ कन्टेन्ट क्रिएट खालामगासिनो दङ बे जाबाय ओनलि भिउनि थाखायल' बिथांमोना सानैबो बिराद ड्रामेबाज बिथांमोननि जेहेतु माखासे जितु जाय प्रब्लेमखौ लानानै बिसोर माने ससियेल मिडियायाव फैगासिनो दङ बियो प्रब्लेम नङा बिसोर बिनि प्रब्लेम नङा मिथिबायना प्रब्लेमा जाबाय बिसोर जास्ट गारना लानाय भिडिअनि थाखाय भिउ मोननो थाखाय रेभिनिउ जानो थाखाय बेनि थाखायल' बिथांमोना बेफोरबायदि कन्टेन्टखौ लाबोबाय थायो पाब्लिकफोरखौ जाम्बा खालामबाय थायो बेनिखायनो बाद हो मिथिबायना जाय बिथांमोना जाय बिथांमोनखौ मोजां मोनो मिथिबायना फलोवार्सफोर खामानि गैया बिसोरनि मोदैयाव मोदै गफानो दरकार गैया बिसोरो माने जास्ट पाब्लिक सिम्पाथिनि थाखाय बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो दङ बेनिखायनो आं नोंथांखौ बेखौनो बुंनो सानो प्रिति नार्जारी स्पेशली प्रिति नार्जारी स्टप शेयारिं दिस टाइप ऑफ नॉनसेंस वीडियो ऑन सोशल मीडिया okay don't try to make us fool don't try to make public fool is it clear they are not fool आं जास्ट बुंखाबाय नोंथांमोनखौ सिगाङावनो नोंथांमोना जास्ट ड्रामेबाज ड्रामा खालामो ओके किन्तु नोंसोरनि बेफोरबायदि ड्रामाया माने जोंनि ससाइटियाव माने इफेक्ट खोलैगासिनो दं दै बेनिखायनो बेफोर ड्रामाखौ बाद हो मिथिबायना माबा मोनसे मोजां सान ना माबा मोनसे मोजां आइडिया सान जाम्बा बायदि मा जाम्बा भिडिअ बाहायनानै माने पाब्लिकखौ नोंसोरो फुल खालामगासिनो दङ जाम्बा खालामगासिनो दङ बिथांमोना सानैबो ड्रामेबाज एक्टिंआव बिराद स्मार्ट बिसोर माने एक्टिंआव बिराद हाइफाइ मिथिबायना सानैबो एक्टिंआव बिराद बेस्ट आरो बिथांमोना दै बिथांमोना जितु बेफोरबायदि कन्टेन्ट लाबोबाय थादों बिनि आन्दोआव बिथांमोना जास्ट भिउ नांगौ बिथांमोननि जितु चेनेल बेयाव रेभिनिउ जानांगौ बेनि थाखायल' बानायदों एन्ड नाथिं एल्स बोथ अफ देम आर भेरि गुड एक्टर एकदम सानैबो बिराद मोजां एक्टर आरो दै बेनिखायनो आं बेखौनो बुंगोन जोंनि पाब्लिकफोरखौ बा जोंनि जितु जाय बिथांमोनखौ मोजां मोनो बिथांमोना ओरैनो जाम्बा खालामगासिनो दङ नोंथांमोनखौ जाय फलोवार्स नङा होमबा नोंथांमोनखौ जास्ट जाम्बा खालामगासिनो दङ बेनिखायनो आं बेखौनो खावलायगोन बिथांमोननि जे बेफोरबायदि गोलेरनि मोदैयाव दुखु दाजा जेबो बेफोरबायदि साननाङा बिथांमोना जास्ट पाब्लिकनिफ्राय ओरैनो सिम्पाथि मोननो थाखाय पाब्लिक सापर्ट मोननो थाखाय बेफोरबायदि नाङा फाङा भिडिअखौ माने बानायदों आरो दै जास्ट कन्टेन्टखौ माने बिथांमोना माने ओरैनो गावसोर माने प्रब्लेम क्रिएट खालामफ्लादों बेनिफ्राय भिडिअ बानायदों भिउनि थाखाय आंनाथ' थोंजों बाथ्राखा नालाय जेब्ला आं थोंजों बाथ्राखौ बुंनो नाजायो थ' आं बेखौनो बुंदों आरो दै अके थिग दं दसे समनि थाखाय नोंथांमोननि प्रब्लेमा थार प्रब्लेम माने नंगुबै प्रब्लेम होननानै सानना लाबाय नाथाय जुदि बे नंगुबै प्रब्लेम मोनबा नोंथांमोननि गेजेराव जा माने प्रब्लेम सोलिगासिनो दङ अब्ला जुदि बै सैथो मोनबा नोंथांमोना होमबा मा जाम्बा जाम्बि नामा एसेबां जाम्बा जाम्बि नामा जिहेतु एसेबां बेफोरबादि पार्सनेल प्रब्लेमखौ माने ससियेल मिडियायाव शेयार खालामनो थाखाय एसेबां जाम्बा नामा डोन्ट यू हैव कमन सेन्स टू शेयार दिस टाइप ऑफ नॉनसेंस वीडियो ऑन सोशल मीडिया नङा होमबा बेनिखायनो आं बेखौल' बुंगोन बिसोर जाम्बा नङा जाम्बाया जोंसो जाय बेखौ नंगौ साननानै बिसोरनि मोदैयाव मोदै गफाग्रा मानसिफोरा जायफोरा दं मिथिबायना ओके दे आर नट इडियट दे आर नट फुल एज आई टोल्ड यू बोथ ऑफ देम आर वेरी गुड एक्टर दैट इज इट बेनिखायनो आं बेखौल' बुंगोन बिथांमोननि मोदैयाव रावबो मोदै गफानाङा बिथांमोना जास्ट पाब्लिक सिम्पाथि लुबैदों पाब्लिक सापर्ट लुबैदों आरो बेनि थाखायनो बेफोरबायदि भिडिअखौ खालामगासिनो दङ मिथिबायना बिथांमोना सानैबो सिं मिलिभगत बिथांमोना सानैबो सिं गोरोबलायो जास्ट बिथांमोना पाब्लिकनि ससियेल मिडियायाव फैयो बेनिफ्राय बेफोरबायदि प्रब्लेम क्रिएट खालामफ्लायो प्रब्लेम क्रिएट मिन्स वाट माने कन्टेन्ट क्रिएट खालामो आरो दै कन्टेन्ट क्रिएट खालामबाय पाब्लिक पाब्लिक भिउज मोनबाय रेभिनिउ जाबाय बेनि थाखायल' प्रिति नार्जारी ओरैबायदि एक्टिं आवला नङा होमबा ओरैबायदि एक्टिं आवला नायलाय गाफ्लानो ओरैबायदि खात्रा डायलग होगोन माने मिथिबायना फिसा रावखौनो बोफ्लावनो एकदम आधा घन्टा गाहाम माने बे भिडिअ बानायगोन स्पिच खालामबाय भाषण होबाय थागोन आरो गावनि भिडिअ मिथिबायना थ' बेनि आन्दोआवथ' बेनोखा खालि भिउ नांगौ अनलि फर भिउ बिथांमोना बेफोरबायदि बानायो मिथिबायना बेनिफ्राय एक्टिंआबो बिसिना ओरैबायदि ना पुरा रियेलिस्टिक नाङो आरो मिथिबायना किन्तु बे फेकसो आरो आंनि बुजिनायाव पुरा फेक खाथार आरो बिनि हासबेन्डआबोथ' एकदम खाथ्रासोगा मास्टार माइन्डखा मानसियानो नङा होमबा माबायदि खाथ्रा बे सिगांनिफ्रायनो मिथिखानाय बिथाङाबो खालि भिउनि थाखाय बानायो दै बिसोर सानैना पुरा गोरोबलायखानाय जों पाब्लिकआ जाम्बा जानांगौ दरकार गैया मिथिबायना गावजों गाव माबा सानबाय थानांगौ दरकार गैया आरो बिथांमोना जास्ट माने गोरोबलायनानै
रां खामायगासिनो ओमफ्राय जों जाम्बा जाम्बिया बेखौ नंगौ सानथारसिगोन आरो खिन्थु नङा मिथिबायना रावा नङा आरो बिदि